Hello everyone, welcome back to my channel. लोगोफोर आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय थालायबाय फिन खेबसेयाव आरो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय आङो ओरैनो थाबाय थानाय जानायखाय माने दिनै ब्लग मोनसे लाबोलायबाय आरो ना लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ ओमफ्राय स्किप खालामनाङा लोगोफोर ओमफ्राय आङो दायो खिथाथ'नो हाया आरो ना लोगोफोर ओमफ्राय आङो मा खालामनाय जायो ओमफ्राय नोंथांमोनहा ना माथो होनो ओमफ्राय नायलांबाय थादो बेयावल' रायलायबाय थानानै बोरै जानो नोंथांमोना बे मेचिनखौ नुफेरबायना लोगोफोर नै हायानो माथो दिपसिखा दाखालिसो मोनफैनाय बेयो अनलाइनाव बायनाय आरो लोगोफोर नै बेयो मेचिना हाग्रा नै आं हानि आंखौ हमफै भिडिअ खालामनो नै हायानो नै मोजाङानो जायो ओमफ्राय बोलो नांसोगारगौ आरो लोगोफोर नै लुवा दङ माबासो गोबोरखिसो नोलाय भिडिअ नै बे मेचिनजों एखिनिखौ आं माबाबाय मेङोहाय गथ'फ्रा माबा हाग्रा खनगासिनो बेबायदि जायो आरोना लोगोफोर नै हाग्रायाहाय ओइ बे गिदिर गिदिरा माबा गोराथार नैबेफोर गिदिर गिदिरा नैबेफोरबो गिदिर गिदिरा गोरा बिदि बायदि फिसा फिसाबा बिराद मोजां नै बिदि जाबाय बिदि गोलाव गोलाव लोगोफोर नै पार्सेल सफैदों आरोना लोगोफोर नै लामायाव दंफैयो जोङो ओमफ्रायो बिजावजालियाबो आंबो दिनै जमा पार्सेल सफैदों बिनिया मा बुस्थु मिथिला मरेता यारेता ओमफ्राय नै सफैबाय डिलिभारि बय आंनि मा बुस्थु सफैदों नोंथांमोना नायबाय थाबासो नुगोन आरो लोगोफोर नायनाय आनबक्सिं खालामनानैबो खिथिगोन आङो लोगोफोर बेयाव जालिना मा बिहरदों बेबा मिथिथ'ला आरोना दाहायसो मिथिसिगोन
udah sekedar mana nanti ya bos aku langsung ya ini man nih bos aku lah bos bisa lagi pada nih sampai nih ya lah ya nah baik sampai nih di pas ya di jalan saya mana di nih dekat naik deh memang bos tuh di padang di jalan ya jalan ini nih sampai nih betaran jalan dulu untuk sih kalau sih मानसिया गावजों रुजोंथारमोन आं जेबायदि सानदोंमोन नोंथां मानसिया मा खालामबावनो ना बेखौ आनबक्सिं खालामसै लोगोफोर नायबाय थादो लोगोफोर आनबक्सिं खालामसै आङो लोगोफोर नाय आनबक्सिं खालामसै आरो आं लोगोफोर ओमफ्राय आङो टेस्ट देखायला आरोना लोगोफोर उन्दुनानै सिखारनायखाय माने बेयाव मा दङ नोंथांमोना नुसिगोन आरोना लोगोफोर नायबाय था आङो बेयावथ' मेथ्स बिहरदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय दावराव नोंथांमोना आं सेयार खालामनो होननानै बेखौ आनबक्सिं खालामसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय माबायदि सफैदों नायबाय थाबानो जाबाय नोंथांमोननोबो आङो आनबक्सिं खालामना खिन्थानोसै आरोना नायबाय थादो ओमफ्राय नै गोथां आरो लाइगां आरो लोगोफोर नै ओमफ्राय गस्ला आरोना फ्रक बेयो लोगोफोर लोगोफोर नाय गस्लाया नै मारै नुदों लोगोफोर नै ओमफ्राय नैबे मास्कखौबो फ्रि मोननाय नैबे मास्कखौबो आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो माने गरम बोथोर जाबाय नालाय ओमफ्राय आखाइ हाब ओमफ्राय दख'नाबो रोजा रोजा गाननो हाया नालाय बेखौ बिहरदो आरोना लोगोफोर ओमफ्रायो गोरोन्थि दाबुजि माने आङो कमफर्टेबल जानायनिसो गानो आरोना बेफोर फ्रकखौहाय ओमफ्राय देखायनायनि थाखाय नङा कमफर्टेबल आरोना ओमफ्राय दख'नाबो गानो दख'ना गाना होननानै दा माबा आरो गाज्रि कमेन्ट हरना लोगोफोर ओमफ्राय गावबागाव कमफर्टेबल नायनांगौ आरोना लोगोफोर फ्रकखौ ओमफ्राय दख'ना थेबबाय थानो हाया नालाय फिसाला बामनांगौ मानांगौखाय ओमफ्राय आङो नै आंनि फ्रकखौ नायदो लोगोफोर नै माबायदि नुदों लोगोफोर बुरिरि समायखाया खानायाथ' ओमफ्राय आङो समायनायनि थाखाय गानाखै आरोना लोगोफोर कमफर्टेबल नागिरनासो गानदों आङो लोगोफोर दिनैहाय ओमफ्राय आङो लोमजानासो दङ ओमफ्राय आनबक्सिं खालामनायखौ माने नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आङो माबाबाय आरोना लोगोफोर भिडिअ खालामनाय जाबाय नोंथांमोनहा गाज्रि मोनाङा आंनिया दोननाया बे खायदा जाबायलै आंनिया जायगायानो थोन ना लोगोफोर न'आनो जायगा थोआना मोजां नुवासै ने न'आनो थोन जाबाय नालाय लोगोफोर मोजाङै खिथिनो हायासै आं मालाबा गानबा नायनो हागोन ओमफ्राय आंना आखाइया गोलावथार नालाय ओमफ्राय बिदि हाफखौ सुखुवा आरोना नायनो ओमफ्राय आखाइ गोलाव नुयो ओमफ्राय होमबाबो गानसै माथो खालामबावनो ना लोगोफोर